अब्ला वा गिबावाखैसो ओइ बेफोरबायदि नंग्रां जाग्राखौ आङो गिलाबायग्रा नङा मोजाङानो अब्लाथ' आरो आंखौ बेफोरबायदि जंगलफोराव लेंहरनानै मा पार्टि दंमोन नामा आरो दिनै नोंनि सुन्दर चेहराखौ देखायलाय खेबसे आंबोथ' नायनो नोंनि अखाफोरबायदि महरा माबायदि नायनो लुगैथारबाय होमबा Yes, of course. Show me your face. Okay. सोर जाथावथाव बेलाय सोर जाखो बेलाय मजा So, you like my face? Oh, not really. सोर नोङो नाथाय बिदिब्ला आंखौ सिनायाखै नाथाय नोंनि फुरा खानदानाथ' आंखौ सिनायजोबो सोर जाथावथाव बेलाय नाथाय मानो लिंहरा नों आंखौ ना बुहुद आत्माफोरजों पार्टि जानो लिंहरदों मानसिया बारा थिग नङा बियो हायोबा आंखौ हमना देखायलाय मा Catch me. आरे मोनानायाथ' मार मोनाबायलै बे हाग्रायाव थाबावगोन जानो नालै हा सोर दं खाथियाव हा Nobody here बेहायलाय सोर थानो आरो बेबायदि जंगलावलाय सोर थानांगौ जाखो What's wrong? मा जाबाय थाखो फालाय मालै हिन्जाव आंखौ गिगोन सानदों नामा नोंलाय बे नोंनि मेकआप दाफांना फैनायखौ गिगोन सानदों आंखौ दम दंबा असलि महराव फैलाय चुरेला भुतनि हेलौ भुतनि आंबोथ' नायनो ना बोरो बहा थांखो आरे दासो बावनो दंथारमोनथ' बहाथो थांखो होमबालाय हेलौ गियालै आङो गिया आं गिनायाव गिया मेहेरा जानला मानलाखौ गिग्लांलाबायग्रा नङाना 100% सियर सोरबा खेला खालामगासिनो बे ससेथिंजों नायबावगोनसो आङो र' गोथै बारियाव जौ लोंहैग्रा मानसिया गियोनालै नै नायखा जोनानै थांफा होलायजागोनलै आंजों बैथिंजों हाबलांबावनोसैसो आं बिथिंजों थागोन खोमालै जुरि ममनि गारिया बेवहायनो दंखायो माने बियो बेवहायनो अफायबा दंखायो नङाब्लाथ' गारिया दङब्ला मानसियालाय बहा साला मानसिया जेबो जायाबानो जाबाय बास नै लामाफोरसो आन्दायबायबाय नामा मोनाबायबो ना जायगायाबो हाग्रा बारि जाहैबायना बेहायलाय मा हस्पिटाल थानोसै नै बेफोरबायदिजों गियालै आङो बिख्लानो रोजाखासै आंना गिलाबायनायाव गैया आथुराव मोदायानो जा जेखियानो जा जेबो गियालै आङो सोरथो डिस्टार्ब खालामबाय थाखोब्रा जायखौ नागिरदों थांबाय थाबानो मोनगोन नोंबो बिसोर गुन्दाफोरजोंनो मिलायजोबनाय ना बुजिबाय आं दासो नङा आं रावजोंबो लोगो नङा नोंनि लोगोफोरा बहा दङ आया नोंखौथ' दस्रासोमोन नामाब्रा मेहेरा गिनायाव गैया लोगोफोर नोंथांमोनाबो गिनो नाङा दे माने हाग्राबारि गोथैसालि खाथिना बेखायनो एसे आरोना बेखायनो एसे बेफोरबायदि ओंखारबाय खोमा आं ओंखारनायाथ' ओंखारबाय दं ओमफ्राय आंथ' एखेबारे थांनोनो गोसो गैथारामोन आयाबो दिनै फन हरासै मादै जुलियाबो हरासैनो ना आबै आयौ आंनि आबै सना दिनै जि समायना नुखाबाय दे नोंखौ नंगौना आबै हामानो नङा जानो आंनि आबै सनाखौलाय दे मिजिं बाबुआबो नै फैगासिनो होनदोंमोन आंनाव फन हरबावदोंमोन दासो ओंखारनानैथ' थाबायमोन आं आबै ओमफ्राय थांथ'ला नामाथाय आयौ हामानो थाङा जानोसै ओंखारखाबाय माबायनो दे दसे थांना फै गोसोफ्रा स्रां मोनगोन आंथ' लोगोफोरजों थानाया आलदा नङा होनबा आबै बेथ' नोंनि बेस्ट फ्रेन्ड न'आवलाय थाबायानो थाखायो सानसेबो जेरावबो थांथारासै नोङो दे दसे लोगोफोरजों आराम थांना फै दाथ' गोजानाव नङाना फै बे खाथियावनो दे आबै दे थांना फै
न'आव थाबाय थाब्लाबो बोरैबा जोबना दोननाय बायदिबो मोनलायलाङो गोसोफोरा दरसे खोमसिसो मोनलायलाङो नंगौ आबै नाथाय आंथ' दाबो न'आवसो थांनो हास्थायो आफायासो आंखौ दे बेखौ सानथ'नांला दे आबै नोमफायाबो नोंखौ सानसे लांफैखागोन बे सासेयाबोथ' डिस्टार्ब खालामाखै न' बे हारामि सैमाया ओंहो आबै फनफोर हरोबा जानला मानला हमनाङा नाम्बार गोदानफोर फैयोबाबो आरो हरना नायथोंलाय दोखो रायहरगारगोन आं बेजों हाबा जानांगौबाथ' मा जागौमोनथाय आंनि जिउआ आबै आंथ' सानबाबो बोरैबासो मोनहरखायो ओमफ्राय हाबिजों जेबो बिदिथ' गैयामोन ने आबै ओहो आबै गाज्रि मोजां बिदि जेबो सोमोन्दो गैया आंहा बिजों आरो आंनि खाथियावबो फैखायाखैमोन बियो दे हामबायसै अब्लाना बे मानसियाथ' बारा थिग नङा आरो बिनि साननायफोरखौबो बांद्राय थिग मोनासै आङो I have to go थांनांसिगोन आङो ड्रेसाथ' एसे उसुबिदा जाबायलै र' लोगोफोर ड्रेसा माबोरै सोलायखो बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नांलालाय मानो होनबा भिडिअ'आव जुदि एसे एक्सन नांगौबा ड्रेसा माने बेफोरबायदि दख'ना होनानै जाया आरोना जेबो एक्टिंबो जानाय नङा आरो खारजानायबो नङा बेफोरबायदिनो आरोना जेबो जानाय नङा दाथ' आरो गुन्दाफोरा उनाव दङ ना बेखायनो एसेबाबो एक्टिं नांथारखागोन स' बेखायनो आं आंनि ड्रेसावनो फैनांसिगोन बेनिफ्राय खारनायानो गाहामसै आङो बहा खारदों नोंखौथ' बेबायदि खारनो होआलै आङो र' आंखौ मानो होसोबाय थादों बिसोरलाय सोर नोंसोरो आंनिथिं दा आवगायबोखादों नोंसोरो बुंखादों आङो गोजान थाब बुंखादों आङो नोंसोरो मिथिबायना सोर बिसोरलाय माने बिथांनि खारनोसो माबायाव थांबाय थाबाय बुजों खारखोब्रा मानसियालाय आंखौ माने बेबायदि नागिरखो हाथुसबानि थाखाय आंखौ बेफोरबायदि नागिरखो आयौ बाला आंखौथ' गावथारखागोनलै बियो मोनबा बहा थाखुमाखो बेलाय मोनबानो गावखागोनलै आङो बबेसिम खारनो बैथिंजायबो हाग्रा गोजाखाना इलिसानि खानदानखौनो फोजोबजोबगोन आङो आं बेनिफ्राय थांफिननांसिगोन बेसोरथो थाखुमालायनाय गेलेबावनो बाजै बेनिफ्राय गोजान था मिथिबायना नङाबा मा नोंथ' जोंनि फानाव नांखाथारबाय बहा खारनो नागिरदों दे सोरां मा जामारखो मेहेरनि उनाव थांनाया मानो दानफैफिनखो नोङो थांदों दंमोन इनि नाथाय मालाबानो थांगौबायना बियो ओमफ्राय आंथ' ससे थांदोंमोनानो बबेथिं थांखो हमनोनो हायासै आं ओमफ्रायथ' फन हरगासिनो आं बाबानो हमाखैना दा बिमा फिसा सानैबो बहा थाङो बिसोरलाय ओमफ्रायथ' एड्रेसखौनो जेबो मोनथिया आङो मा होनना बहा नागिरगोन आं मेहेराबो खिन्थालांस्लाबासैना आयु ओमफ्राय बेबा मा हस्पिटालमोन मा जागामोन बेनोथ'लै मि बबाव मा होनना नागिरबावनांगौ जाखो आंलाय अब्ला माथो खालामबावनो जोंलाय मोनानि सम बिमा फिसा दायो माबा जायोब्ला मा जायगायावथ' थांमारखोब्रा एसेयावनो एरायबायना गथ'आ मेहेर बिफा मा जादों होनदों आङो आंनि आबा मेहेरा बहा थांदों बेखौथ' मोनथिया आं माया मिथिया बहाथो थांखो आंनि गथ'आलाय मोनागुनानो दाथ' मिथिखा आंनि आबा मेहेरा माबा मोनसे जानांगौबा जुरिजोंसो थांदोंना बियो जुरियाबोथ' बाहेरायाव दंहैना माथो खालामबावनांगौ जाखो आं आंनि फिसालाखौ जेबो जाहोआ र' ओरैनो बिदिनो गसंनानै थाबाय थानोसै ना माबा खालामसै जेबो जानाय नङा गाथा मानसि र' सैमानि फिसा बे आंनि फिसालाखौ बेफोरबायदि मा जाबावनांगौ जाखो नङा माने माबाफोर मोनथिबासो थांगोनथ' बहा एथ' गिदिर जायगायावलाय बहा नागिरगोन आंलाय ओरैबो गासैबो बेंखनजोब्बायसै आंखौ बाजै नोंथ' जेरैथिंबो बेंखनजोबखाबायानो दा बिनिफ्राय ओंखारनोसै बोरैबा नोङो ओहो गोजां बोथोराव अर सायनायनि मजायाबो एकदमबारे मजायानो आलदा रोखोमसो जाखायो नङा होनबा बाजै बेदर सावजानो बरियाखा दे अराबो हे आंखौ बेवहाय बेफोरबायदि लिंहरनायनि जाहोना मा बेलाय बाजै मिथिनो लुबैदों नङा होनदा आं मानो बेवहाय बेफोरबायदि लाबोदों मोजाङैसो बुंदों आङो आंखौ मोजाङै मोजां थांनो होदो दाथ' नोंसोर बेखौबोथ' आं मिथिया आरोथ' बे नोंनि जोगोनारफोरा जुरिखौ लाखिनो नोंजोंल' मानो नोंनि फुरा खानदानजोंनो आंहा गोबां सोमोन्दो दङ ओरैबायदि सोमोन्दो दङ
नोंसोरखौ सासे नायजोबगोन आङो हा नोंसोरनि थाखायनो आंनि जानो गोनाङाबो दिनै गैला नङा होमबा सोरनि बाथ्रा बुंदों नोङो सोरनि बाथ्रा बुंनो इलिशा मा अ बिदिबा मिस्टार आलु नोंसो औ ओमफ्रायथ' बिदिबा आं बिसिनि फानाव नांबाय जुदि दाना नों ओंखारगोन बोरै बिदिबा आलुसो बियो अ बुजिबाय आं दासो अबेबा बिथिं आवाज खोनादोंमोनलै आङो जुरिमन आं फैखिबायलाय गथ'आलाय आलु अ बिनिसो खामानि होनबा नों खौथ' दिनै गवालै बिराद गोजौआव थांनो लुबैगासिनो बियो आं फैखिबायलाय गथ'आलाय नोंसो बिदि मेहेराबा न नों बेयाव बिदिबा गासिबो बेफोर नोंनि खामानिसो नोंबो फैबाय होनबा ना नाथाय दा फैबाय जेला दे सासे फैखाबाय मोजाङानो जाबाय ओमफ्राय नों गगोन सानदोंना मेहेराबा न बिसिनाव हाथियार दङ जेबो गिनाङा आं फैखाबायना फैबायथ' फैबाय नाथाय थांफिनगोन बोरै गिगोन सानदों आंखौ दे फायार बे गुलिया नांबा जे नों थैगोन बेखौ फात्ता मोनाखै दंबा सालायलाय मेहेराबा नों बिनिफ्राय थांफिनदो नोंखौ लांफैदों नोंखौ लानानैसो थांगोन आं उनाव थैनो थाखाय रेडि जादो जुरि मेहेर खार बिनिफ्राय बे था टेस्टखौ नोंनाव बिनिफ्राय खार बेलाय गेजेराव बोरै फैखोलै जानायखौबो गावथारखानोसै